बिथांमोना नै हाबा जाग्राफ्रा नायदो हेन्थाम हेन्थाम सार मनेस्वर दैमारिनि हाबा नै जुलि जाग्रा आइटेम्स बे जानाय आइटेम्स फार्स्ट जाग्रोनाय नै लाजोब्बाय बिथांमोना जानो रेडिजोब नै जाखावग्रा उदालगुरिनि सेंग्रा क'क्राझारनि सेंग्रा बिसमुरिनि सेंग्रा जासिमसै नै जों जाग्रोसै केक जादों केक सा एसे बेरायबावदों जोङो बिथिं गारिसो दोनदों जेबो गैया ओंखाम जाग्राया बेयावनो जोङो जानोसै जोसा मोदोमबाय ओंखामनि आइटेम्स नै जाग्रा आइटेम्सफ्रा आस्ते आस्ते जा बाबुमोन आस्ते आस्ते बेदर सफैथ'वाखै र' सफैगासिनो बेदर सफैबाय
Malah bisa mengenal orang. Ini nang hai roda, bisi nang hai roda. Hah? Ini hai roda. Boyku dikasih orang. Maksud bukan roda. Bag, bisa bina. Oh, bisa ni cuma. Saya sudah. Dengar ni Dada, ikarna dada, masur masur dada, sokoi gede belang juli gede.